क्लिं पाच्छे हे आफा बोराइ बाथौ हे आफा आनान गसाइ अख्राङाव दंबा अख्राङाव खोनासं बारियाव दंबा बारियाव खोनासं फाथालाव दंबा फाथालाव खोनासं हे आफा आनान गसाइ नों सासेयानो साथाम नों साथामानो सासे दिनै नोंनि फिसाला नैबे सन्थलाया बाथौ साननि गोथार गाहाम हामलायनायखौ नों इसोरनिसिम सिबिनायजों लोगोसे नों इसोरखौ खुलुमनानै नोंथांनि साखाथियाव दिनै नोंथांनि फिसाया दाय मावदोंबा गावनि फिसा होननानै निमाहा होयो आरो थांना थानायनि राहा लामाखौ जाहाथे मोजां लामा दिन्थिनानै होयो लोगोसे गोहो बोलो आंनो होफायो आरो नोंथांनि बोरा अराय सम थाबाय थायो हे आफा आनान गसाइ नोंथांनि अननायाव दिनै जों थांनानै थानो मोन्दों हां लानो मोन्दों बार मोन्दों दै मोन्दों बेनि थाखायनो नोंथांनिसिम गोसो गोथारनिफ्राय साबायखर जासिनायजों लोगोसे नोंथांखौ आरोबाव गोसो गोथारै फिन खेबसेबाव खुलुमफिनो हे आफा आनान गसाइ दिनै जोंनि न'खरखौ अननायजों लोगोसे बुहुमनि गासैबो बर' माहारिखौनो बुहुमनि गासैबो फिसाखौनो गावनि फिसा होननानै हे आफा आनान गसाइ नों आफाया दिनै बयखौबो नाहरदो आरो नाहरबाय थादो नों गैयाबा जोंहा बे बुहुमाव जेबोआनो गैया हे आफा आनान गसाइ खुलुमबाय नोंथांमोननिसिमबो बाथौ साननि गोथार गाहाम हामलायनाय अननाय खुलुमनाय सिबिनायखौ नोंथांमोननिसिमबो जों बावहरनाय थाबाय आसा खालामो फैबाय थानाय समफोरा थांनाय बोसोरनिफ्राय थांनाय समनिफ्रायबो बांसिन मोजाङै जानानै फैयो आरो जों बर' माहारिनि फिसाफोरा बर' माहारिनि फिसाफोरा बुहुमनि फिसाफोरा जों गासैबो गोजोनै थानो मोनथों आरो नोंथांमोनजों लाब्ला फेमिलिजों अरायबो जोङो बेफोरबायदिनो जोङो मिनि खुसि रुजुरुमु मिनिलायनानै थानो मोनथों जय बाथौ साननि जय गोथार बाथौ साननि जय हे आफा आनान गसाइनि जय माइनाव बिमानि